आच्छा निजरा नों आंखौ फाइगस्रि रेन्डि बा बिजनिनि होननानै आंखौ बुंदों नोङो नङानो होमबा हो नोंनि दायाव आं बोखाहैनायनि थाखाय dwiden आरो निजरा नोंसिनि दिमागाव ओरैबायदि सातिर दिमाग दं जे मोसानि दिमाग दं नोंसिनाव आसुरित मोनबाय आं नोंसोरखौ गाज्रि भिडिअ नांलायनाय खमलायनाय गाज्रि भिडिअ गाज्रि गाननाय जोमनाय लाबोबानि भिडिअ लाबोबाल' भिउस फैसै नामा फलोवार्स फैसै नामा नोंसिना खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आरो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दिनैसिम ससियेल मिडियायाव बिथांमोननि जिहेतु दावराव जानाया सोंखारिथिनाया जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरोना नैबे भिडिअखौ आं मानि थाखाय नोंथांमोननि सेरावहाय लाबोदों बै आंनि इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै आरो आं मानि थाखाय लाबोदों बे टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नुखाबाय नोंथांमोना नङा होमब्ला थ' जियानो जा गिबियावनो आङो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिग्रोगोन नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ बिदारा वारि लोगोसे dwiden वारि आरो निजरा बर' बिथांमोनखौ लानानै मा राव नोंथांमोननि सेरावहाय दिनैहाय शेयार खालामखो आरोना लोगोफोर बिथांनि खुगानिफ्रायनो जोबजासिम नोंथांमोना खोनासंलां अब्लासो बुजि मोनगोन आरोना दिनै बिथाङा मा बाथ्राखौहाय नोंथांमोननि सेरावहाय फोसावखो आरोना आच्छा निजरा नों आंखौ फाइगस्रि रेन्डि बा बिजनिनि होननानै आंखौ बुंदों नोङो नङानो होमबा आंखौ नोङो रेन्डि होननानै मायावबा नों आंखौ नुफेरदोंमोन नामा हो आं नों बायदि पार्लाराव खामानि मावै मावै आं नोंनि बायदि रेन्डि खामानि मावदोंमोन नामा हो 2 लाख 3 लाख थाखा आं नों बायदि खामायदोंमोन नामा निजरा हो खोथा बुंनो नोंनाव मोनसेबो लागाम गैया सोर हो नोंनि दायाव आं बोखाहैनायनि थाखाय आं मोनसे खोथानि सोंनो फिननाय लाहैनो थाखाय नों आंखौ बेफोरबायदि पस्ट होदों नङा होमबा निजरा नों जेरैखि होदों आंबो एरैनो लागोन मिन्थिबायना नोंखौ सोर बोखाया हो आं नोंसोरजों लोगो जानो आं मा दङ आंखौ जेखि नों बुंदों बिनि आङो सोंनाय फिननाय लायदोंमोन हो नोङो आंखौ रेन्डि होननानै फोसावदों रेन्डि होननानै नों आंखौ फोसावदों रेन्डिनि पस्ट देखायनांगोन होनखायो आं रेन्डिनि पस्ट देखायनांगोन निजरा नङाबा नों गवा आइननि बेरेखा जागोन रेन्डिनि पस्ट देखायनांगोन A few moments later dwiden आरो निजरा नोंसिनि दिमागाव ओरैबायदि सातिर दिमाग दं जे मोसानि दिमाग दं नोंसिनाव आसुरित मोनबाय आं नोंसोरखौ गाज्रि भिडिअ नांलायनाय खमलायनाय गाज्रि भिडिअ गाज्रि गाननाय जोमनाय लाबोबानि भिडिअ लाबोबाल' भिउस फैसै नामा फलोवार्स फैसै नामा नोंसिनाव सालाफोर एखेबारे सिगाङावबो नोंसोर मा खालामगोन नोंसोरलाय konjitani हौवा dwidenजों दावराव जानानै एखेबारे भाइराल खालामना होलायबाय konjitani हौवानि कन्टेन्टआथ' मोजां नङा अब्लाबो भिउस फैयो मानि थाखाय भाइराल जाखांबायबा एसे मोजां भिडिअ लाबोग्रा दं एसे मोजां मोसाग्रा दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव अब्लाबो बिसिनाव भिउस फैया मानि थाखाय भाइराल जायाखैबा जोंनि गोसोआव बयनावबो साननाय फैसिगोन जे गाज्रि भिडिअ लाबोबाल' गाज्रि गानबाल' जोमबाल' माबा मोनसे गाज्रि भाषा बाहायबाल' भिउस फैयो भाइराल जायो बेफोरबायदिसो साननाय फैसिगोन जोंनाव नोंसिनि थाखायनो जमा जमि न'खराव थानायावबो मबाइल बोलाना नायनो हाला जोङो खुगाफ्राथ' मोजां नंखाया बिसिना आसुरित आरोना मेन दाया जोंनिनो जों बिसिनि भिडिअखौ नायनानै शेयार खालामना होयो बेयो जोंनिनो गोरोन्थि दै बिराद गिदिर गोरोन्थि जोंनिनो आसुरित ओरैबायदि गाज्रि दिमाग बाहायोना बिसोरो मोनसेनि उनाव मोनसे एंगेजमेन्ट बारायनाय फलोवार्स बारायनाय भिउस बारायनाय बेफोरखौल' बेजोंसो बिदि गाज्रि बेबहारै भाइराल जानानैसो नोंसोरो फैसा थाखा खामायनो सानबाय नामा नोंसोरो मोजां कन्टेन्ट लाबोनानै फैसा थाखा खामायनो गोसो गैया नामा नोंसोरो हाट बेफोरबायदि भिडिअखौ होबाय थायो नामा नोंसोरलाय